चिरां आरो क'क्राझार जिल्ला आबसुनि बाथौ खेराइ रिजर्टनि हेंथायै गोख्रों धर्ना। बाथौ खेराइ रिजर्टनि हेंथायै 2 घन्टा धर्ना लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला आबसुनि लोगोसे बिटिआर आख्रासुर, चिरां ट्राइबेल संघ, बर' समाज आफाद, बाथौ गौथुम आफादफ्राबो बाथौ खेराइ रिजर्टखौ बन्द खालामनो आरो बिगोमाखौ आयेन बादियै साजा होनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गोसोखांलाय गथायो। चिरां जिल्ला बेंगिरि पि भिजया भास्कर रेड्डीनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों आबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बिटिआर आख्रासुनि नेहाथारि मनिराम रायमोनहा बे रिजर्टआव सोलिबाय थानाय बेबादि आयेन बेरेखा हाबाफारिनि हेंथा बन्द खालामनो दाबि खालामो, जेन' इयुन जोलैनि थासारिखौ सिन्था खालामना लोगोसे फुजानि मुङाव मेला खुंनो नागिरनायखौबो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोना। जोबोद लाजिथावना दुखुनांथावना दाखालि 17 सेप्तेम्बर 2022 बिश्वकर्मा फुजामोन। बै सानखालि चिरां जिल्लानि साम्पापतियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट, बे रिजर्टआव मोनाबिलि समाव माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा जौ लोंनानै माने मोसानायजों लोगोसे बेवहाय जों नुदों सानैसो सेंग्राफ्रा सानैसो सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनानै जि मोनसे थासारि, जि मोनसे भिडिअ भाइरेल जादों, बे भिडिअखौ नुनानै जोङो गिखांनाय मोन्दों। जोंनि समाजनि बिबानगिरिफ्रा गिखांनाय मोन्दों, जोंनि समाजनि दिथागिरिफ्रा गिखांनाय मोन्दों आरो बे जाथायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेनि फेमिलि रिजर्टआव जि जाथाय जाबाय बे जाथायखौ आयेननि नोजोराव लाबोनानै, आयेननि आवथायाव लाबोनानै बे फेमिलि रिजर्टनि जे बिगोमा, बे बिगोमाखौ आयेननि नोजोराव गिथावना मोनसे साजा होनो थाखाय जों दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय नागिरनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मोनसे गोसोखांनाय लाइननि गेजेरजों जोङो मिथिहोनो नागिरदों। मोननै डिमान्डखौ बेयाव लानाय जादों। मोनसे डिमान्डआ जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि जि बिगोमा, बे बिगोमाखौनो आयेननि आयथायाव लाबोनानै बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ आरो नैथि दाबिया जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ बन्द खालामनांगौ। मानोना जों नुदों चिरां जिल्लायाव 2022 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टआ आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो लास्टआव दुखुनांथावना। आरो जों नुदों बेबायदि थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि जे इयुन, बे इयुना धंस जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसा फरायसालिफोरनि, जोंनि इयुननि लाइमोनफोरखौ, बिथांमोननि इयुनखौ लानानै खेला गेलेनायखौ जों माब्लाबा जों कमप्रमाइज खालामा। बिनि थाखायनो जोङो दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लाया न्याय नागिरनानै दिनै रायजो राजाखौ लानानै जोङो बेयाव खुंसारनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बे जाथायनि सायाव गोख्रों मोनसे नायबिजिरनाय लानानै बे जाथायखौ थाबैनो सलुसन खालामनो थाखाय जोङो खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट आरो जों मोनसे थांखि लाखादों जे फुजा मेलानि नामाव, फुजा मेला होनायनि नामाव जों बुंदों फुजाखौ होनांगौ, इसोरखौ गाबनांगौ। जों बुंदों फुजा मेलानि नामाव जायफोर समाज बिरुथि खामानि मावग्रा बिथांमोना मा खालामो, जौ फानो, ड्राग्स लायो, बेबायदिखौ जों बन्द खालामनांगौनि दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों आरो बे थांखियैनो चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्ला, जोंनि 34था जोंनि जिल्ला कमिटि दङ। बिथांमोना जिल्ला बेंगिरिनो मेम'रेन्डाम होदों आरो जों खावलायदों जोंनि थांखियाव मोगथाङाव जाफुंहोनोब्ला जोंनि समाजनि दिथागिरि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि समाज बेंगिरि बिथांमोना जोंनो हेफाजाब होनांगोन आरो हेफाजाब होब्लासो जोङो जोंनि फरायसाफोरनि इयुन, जोंनि लाइमोनफोरनि इयुनखौ जोङो मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन।
जोंनिया स्पष्ट बिगोमाया बेवहाय आयेननि गोख्रों साजा मोननांगौ आरो नैथि नाम्बारा जाबाय बाथौ फेमिलि खेराइ रिजर्टआ बन्द जानांगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 নম্বৰ थांखिया जोंनिया बेनो स्पष्ट নমস্কাৰ আজিৰ যিটো আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ এফচু আৰু বিটিআৰ আকাশুৰ সমূহীয়াভাৱে যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পত্নীৰ মালিকানাধীন যিটো বাথৌ খেৰাই ৰিজৰ্ট এই ৰিজৰ্টত আমি বহুদিন ধৰি শুনা পাই আছোঁ যে তাত অসামাজিক কিছুমান কাৰ্যকলাপ হৈ থাকে আৰু যোৱা আজি 7 দিনমান আগত আমি দেখিছোঁ দুজন আমাৰ যুৱতীক তাত কিবা ডেন্স বাৰৰ সময়ত তাক টনা আজোৰা কৰা দেখিছোঁ গতিকে আমি বিটিআৰ আকাশুৰ পৰা এই ঘটনাক তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ আৰু তেনেকুৱা কাৰ্যকলাপ আমাৰ চিৰাং জিলাৰ লগতে বিটিআৰ অঞ্চলক হোৱাটো আমি বিচৰা নাই আৰু আমি এই যিটো বাথৌ খেৰাই যিটো ৰিজৰ্ট আছে এইটো বন্ধ হ'ব লাগে বুলি আমি বিটিআৰ আকাশুৰ পৰা দাবী জনাইছোঁ হয় আমি বিটিআৰ অঞ্চলৰ প্ৰশাসনক আমি দাবী জনাইছোঁ বা আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাৰ এই নেশ্যনেল হাইৱেৰ কাষত যিমান ধাবা বাৰ আছে এই ধাবাবিলাকৰ এটা নিৰ্দিষ্ট টাইম থাকিব লাগে আৰু এই টাইমত যাতে ধাবাবিলাক খোলা থাকে টাইমত যাতে বন্ধ হয় আৰু যিটো আমাৰ এই মানে ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ যিটো ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰি তেওঁলোকে কিছুমান কাৰ্যকলাপত যাতে মানে তেওঁলোকে বাধা আৰোপ কৰে এইটো অনুৰোধ জনাইছোঁ